खुलुमबाय आंनि YouTube चेनेल बयखौबो बरायनाय जाबाय। आं दा नोंसोरनो नैबेहाय थांनो नागिरदों। बै थालिर बागाना बेसेबां बुरजा बेहाय थांनो नागिरदों। जुदि आंनि YouTube चेनेलाव गोनां आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, बेल आइकनआ प्रेस खालामदो, भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो भिडिअखौ बेसेबां हागौ एसेबां शेयार खालामना हो। नै थालिर बागान लायनो नागिरदों। दा थालिर बागाना थालिर बागान बिराद बरिया गाइस, बिराद मोजांखा। दा नों थालिर बागानाव फैना माबायदि मोनखो? मोजां मोनदों मोननायालाय। नै इथिं केमेरा इथिं नालाय थालिर बागान जा बरिया बरिया बरियाखा नै गाम्बारिया बरिया। माने ओरैबो हाबनायसै फैदो। बरिया थालिर बागान नै थालिरानो थालिरखा। नै थाइबाय थालिरा। थालिरा नै जा बरिया थायगारदों। आरो इथिं गय बागानबो दं, ओमफ्राय लेबु दं ना। गय बागानखौ नाय, नैबे मैथ्रु माख्रा बिराद फाग्लाखा नै मैथ्रु बिफाङा बरियाखा। थांलालै थिनाला थांला ओरै थांबावनोसै। ओइ सुइस गेटआव थांबावगोन गाइस। दा बरिया थालिर बागाना फानोना नुवाखै 100-200सो मोननो हागौ, 500सो मोननो हागौ आं दखानाव फानहैबा। बरियाखा बाबानि दखानाव फानहैबा होनदो। बाबानि दखानाव फानहैबा माने जोंनि बिफायाबो दखान होखायो आरो। बरियाथा जों बै माबायाव थांनो नागिरदों, बै फाखायजानाव सुइस गेटआव आरो जा बरिया थांनो नागिरदों आरो बेहाय जायगायानो जा बरियाखा मोजां। दा जों फैफिनबाय बेहाय फाखायजानाव थांनो, ओमफ्राय दा जों फैफिनै थांगौ गाइस थांगौ। एक्सुवेलि जों माने गोजान नालाय सामाय ब्लगानो इथिं माबालाय केमेराया लांसै बै जायगायाव थांनो नागिरदों बैहाय। एक्सुवेलि जों नै दा बे बिथिंनागोन आं बिथिं थांनो नागिरदों। दा बरिया फार्स्ट टाइम बे जायगायाव फैनाय आरो दा बरियाखा। हाय हाय दा नै गाइस नै जायगाया जा बरियाखा। आरो नै केमेरामेनखौ देखायनो नागिरदों आं, खारगासिनो नै लाजियोनो देखाया। नै जा सुनसानखा जायगाया बरिया। ओमफ्राय बैथिं हालेवबाय नै गाइस, हालेवबाय। जों फाथैबारियाव थांनो नागिरदों गाइस, फाथैबारि दा गोथां गोथां ग्रिन ग्रिन बरियाखा फाथैबारियाव। ओमफ्राय दा थाबायलांखायो गावखौल' थाबायनो हागौ बायदि गैयाबो। जा बरिया फाथैबारि गाइस, बैहाय नुहराखै होनबा बरिया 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 फाथो। नै अन्थाइफोरा जा मोजां मोजांथार माबाबाय।
ओइथिं आलि जावदों जा बरिया आलि Kameramen बिथानाव बिथानाव जा बरिया फाथो बागान हाग्राबारि फाथोफोरा थांला फाथो बागान ओइ गाइस जों थांला इनिफ्राय मोजां नुहुराखैबो जानो हागौ रियेलाव खिन्थु मजा गाइस मजा गाइस सेकेन्ड टाइम बेहाय फैगोन गाइस जों सेकेन्ड टाइम माने सानाबो थाब बेरायनाय 4:30 5:00 जासिगोन नालाय चिरांनि मानसिफ्रा बेरायफैनो दाबाव ओ